हेल' नोंथांमोन आं दिनै मोनसे टपिक्स लाना फैदों। बेनो जाहैबाय जोंनि आस्राबारि दालाइसा सिबिसालिनि सिङाव थानाय सेंग्रासा सिख्लासा उन्दै उन्दै गथ'फोरखौ लानानै मोनसे हाबाफारि लादों। बे हाबाफारिया जाहैबाय मिरु बाथौ धोरोमारि आफादनि दैदेननायाव मोनफ्रोमबो दालाइसेयाव फारि फारि फोरोंथाइ होनायनि हाबाफारि लादों। हारिमु आयदायाव जेरै मोसानाय दामनाय देनाय, बिनिफ्राय खाम दामनाय, सिफुं सुनाय, बेखौ फारि फोरोंथाइ होनायनि आयदा लाबाय थादों। था थोंहरखो दाउनखो था थों मोखां थों था थों मोखां थों था थोंहरखो दाउनखो था थोंहरखो दाउनखो था थों मोखां थों था थों मोखां थों था थोंहरखो दाउनखो था थोंहरखो दाउनखो था थों मोखां थां ब्रै बा द' स्नि दाइन से नै थाम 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 ब्रै बा द' स्नि दाइन ब्रै बा द' स्नि दाइन से नै थाम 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 ब्रै बा द' स्नि दाइन नै थाम ब्रै बा द' स्नि दाइन बा द' स्नि दाइन से नै थाम ब्रै बा द' स्नि दाइन से नै थाम ब्रै बा द' स्नि दाइन से नै आखाइखौ मोनसे फिक्स ला आखाइखौ फिक्स ला नै थाम ब्रै बा द' स्नि दाइन से नै थाम ब्रै बा द' स्नि दाइन रेडि
दा जोङो बेवहाय जों मिरु बाथौ धोरोमारि आफादनिफ्राय फोरोंगिरि हिसाबै फैनाय आं बिनिफ्राय एसे फंनैसोल' आदसा दिनै नुजानो हादों आस्राबारि दालाइसा मिरु बाथौ धोरोमारि आफादनि माखासे उन्दै उन्दै गथ'फोर आरो बिसोरखौ जोङो मिरु बाथौ धोरोमारि आफादनिफ्राय माखासे फोरोंथाइ मोसानाय हाबाफारि आरो लोगोसे दामनायबो दङ। दा बे हाबाफारिखौ जोङो माने फोरोंलांनो उन्दै उन्दै गथ'फोरखौ फोरोंथाइ होलांनो सेस्था खालामदों। बेवहाय खुब गोजोननाय मोन्दों बे उन्दै उन्दै गथ'फ्रा फैनानै बाहागो लाफैनायनि थाखाय आं बिथांमोननिसिम जोबोर गोजोननाय जासियो। लोगोसे नुजानाय बिनि दैदेनगिरिफोरखौबो आङो हांख्रायहरनायनि थाखाय साफ्रोमबो गथ'फोरखौ हांख्रायहरनायनि थाखाय आङो गोसो गोरबोनिफ्राय गोजोनग्लायनाय जासिहरो। गोजोन्थों। दा जों फैगौ समाव आरोबाव गोबां आयदा लाबावगोन। दा बेहाय जों थांनाय सेप्तेम्बर दानावबो जोङो 1 सप्तानि थाखाय लानाय जादोंमोन। आं नोंथांमोननि सिगाङाव आं फोसावखादोंमोनबो। दिनै नैथि खेब मावबादा लानाय जादों। दा नोंथांमोनखौ बयबो नायगिरि नोंथांमोनखौ आं साबायखर बावनानै बेयावनो फोजोबनाय जाबाय।